खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रेहन दैमारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों दि बयहाबो सोमावसारनाय एबा बिनायनि मोन्थाय दं नाथाय मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव एबा मोनद' हारिनो एसटि होनायाव थाखानाय एसटिफोरा फेरलेबसेबो खहा जानो मोननाय नङा होननानै बे समाव रेहन दैमारि बिथाङा थामहिनबा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रेहन दैमारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय थाखानाय जाखिनि एसटि जा मोन 14 थाखानाय एसटिफोर बै मोन 14 थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जानो मोननाय नङा लोगोसे रिजार्भेशना जेरैबायदि दं एरैनो थानांगोन बे रिजार्भेशनाव एबा जा थाखानाय रिजार्भेशन बे थाखानाय रिजार्भेशनाव गोदानै थिसननाय एबा थिसनगोन मोनद' हारिनि एसटिफोरखौ बेयाव थिसननो मोननाय नङा होननानै बे समाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रेहन दैमारि बिथाङा फोरमायो। बे समाव मख'नांगोनदि नाथाय थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सरकाराव दंमोन आरो दासिमबो सरकाराव दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जा इलेक्शन मेनिफेस्टो बे इलेक्शन मेनिफेस्टोआवबो मोनद' हारिनो एसटि होनायाव मदद होनाय एबा एनअसि होनायनि बाथ्रा दङ नाथाय बे समाव रेहन दैमारिया गोख्रों बाथ्राजों फोरमायदों दि मोनद' हारिनो एसटि होनायाव थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानो मोननाय नङा आरो थाखानाय जाबायदि रिजार्भेशन बे रिजार्भेशनाव सोसननो मोननाय नङा होननानै बे समाव रेहन दैमारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बेखौथ' सिगाङाव थांनाय समफोराव जितु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार खालामदोंमोन बे समावनो एनअसि होखानाय दं। बिथांमोनाबो जिहेतु आन्दलन खालामदों जोंबो सासे आन्दलनकारि बिथांमोनाबो मोन्थाय दं आन्दलन खालामनो हायो किन्तु मोनसेल' बाथ्रा बेनोखि जोंनि जितु एसटि दानि जोंहा दङ बेयाव जेबो एफेक्ट जायालासेनो बिथांमोननो मा धरनै होयो मा फर्मुला खालामो बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि दा थाखानाय जितु एसटि बे जेबो खहा जानो मोननाय नङा जोंनि जितु रिजार्भेशन बाहायबो जेबो सोदेरनो मोना जेरै दोङो बेबायदिनो थानांगोन आरो माने बिथांमोननो बोरै होयो बे सरकारनि खोथा। जोंनि सरकार तरफनिफ्रायथ' जों इतिमध्ये जोंनि सिद्धान्त बायदियै गाबोन जों खुंगोन जोंनि बिटिसि ओनसोलनि जेसेबां आर्टिस्टफोर दं बयखौबो इतिमध्ये लिंनाय जाखाबाय गाबोन बिथांमोना थांजोबगोन जुबिन गार्गनि बे मेथाइखौ जों खनगोन आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो प्रत्येक ब्लकनिफ्राय बास गंनै गंनै लांनायनि इतिमध्ये बेबस्था खालामबाय। मुथुरापुराव बे प्रग्रामखौ साक्सेसफुलि खालामनो थाखाय जिखिनि लाहार फाहार खालामनांगौ बे गासैबो खालामनाय जाखाजोब्बाय। बर'नि जिथु सासे गागि मेथाइ खनगिरि फैलाव बसुमतारिनि नामावबो बेबायदि लुफुङोब्ला मोजां जागोन मख'लायनाय जाबाय थादों। दा बेखौ जेबो साननाय जाथ'वाखै हयथ' इयुनाव निसय बेखौ सिन्था खालामनाय जागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम एमपि एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं। नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव। लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। बेनो जाबाय 9954946431। बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।